सिंगापुर थाना बागे जों एयारपोर्ट फायखा नायदि जों थानाय सिनि सारिकनिफ्राय अरनथाइखि दाइलि थानाय दाइलिनि थेगे जों सिंगापुराव थानाय सिंगापुर थाङा फरेकटा कायसा नंनो भिडिअ फुनुगोन नायनायदि आसंनो एमने खाजा काम दङ रते बखौ ताव कताल एयारपोर्ट बा इंटरनेशनल फालजांनाय शॉपिंग मॉल जाजांनाय नंगौ जागाराव पटकिन ट्रक दङ र बदिर पट बेले दांका बांका हाके भिडिअ नायदे हामजा कांका सब्सक्राइब रक खायरे दिकिसा लाइक रक शेयर खायरे दि भिडिअ नो गासे चैनल तेसानी बुसकांगो थांगे मानाय काम भिडिअ नाय माने तेबो भिडिअ दानान तमन दाजा गया है तंतन जाखा सब्सक्राइबर बांगियानो दावन ता कचंग चखा भिडिअ स्लाम जागे नगा समै आङो थां फायग्रानाखो थाङै तेबो आरो सिंगापुरनि भिडिअ रक नायथाव कारनि सिन रक आरनि महल रक तिसावना काम आर थाङै भिडिअ शूट खायनाय बेरायथिते आ भिडिअ न दावन अब नौ नाय माने सब्सक्राइब लाइक खाया ताबोगि शेयर खाया ताबोगि नौ सब्सक्राइबर क्लागे हंगाचा आनी वीडियो चैनल तोरी बुसकांगा बुगुई मानाय हामबाय।